दिनै क'क्राझार जिल्लानि बनरगाव खाग्राबारि गामियाव आंनि आफा जामिनि मुंनि मेथाइनि अडिअ' सिडिखौ बेखेवनाय जायो। अडिअ' सिडिखौ बेखेवनानै होयो बनरगाव गोजौ फरायसालिनि आजिरा मोननाय फोरोंगिरि ईश्वर चन्द्र ब्रह्म बिथाङा। मख'जाथावदि सासे बारग' फोरोंगिरि, बारग' बिग्रायारि दैदेनगिरि, आथिखालाव BKWCनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनीश्वर बसुमतारी बिथाङा गोबां मुखुब थानायनि गेजेरावबो मेथाइ सुजुनानै जारिमिन अडिअ' प्रडाक्शननि दारै गावनि सुजुनाय मेथाइखौ अडिअ' सिडि आरो मेथाइनि भिडिअ' एलबाम बानायदों। दिनै बेखेवनाय आंनि आफा जामिनि मुंनि अडिअ' सिडिआ बिथांनि गावनि सुजुनानै दिहुननाय थामथि अडिअ' सिडि। बिफा जामिनि कुमार नार्जारिया मिहिनीश्वर बसुमतारीनि जिउआव गोबां थुलुंगाखां होनायनि थाखाय बिथांनि न'आवनो न' गोदान लानाय हाबाफारिजों लोगोसे अडिअ' सिडि बेखेवनाय हाबाफारिखौ लाफानाय जायो। अडिअ' सिडि बेखेवनाय हाबाफारियाव BKWCनि EM UBPOनि दैदेनगिरि, जायगानि फरायसा आफादनि दैदेनगिरि, माखासे मेथाइ खनगिरि, बिथांनि उन्दै समनि लोगो आरो जायगानि गोबां सुबुङा नुजाथियो। आंनि जिउआ मोनफैबाय गोदान लामा, मुगै जानायाव आंनि जिउआ मोनफैबाय गोदान लामा। आं मा बुंबावनो जे आंनो फिसाखौ आं जे मा उपकार खालामनानै आंखौ दिनै एथ' आफोन खालामदों बेखौ आं मिथिस'नो हाया। खिन्थु दा आङो आंनि फिसाखौ आंनि फिसा असेनिफ्रायबो ओरैबायदि मोजां मोनो, खारन बे बिराद अमायिक आरो एसे उपकार खालामदोंबो बिराद कृतज्ञता प्रकास खालामनानै आंखौ एखेबारे फिसा असे बायदि मानियो, खुलुमो। बे हिसाबै आङो बेखौ आंनि आंगोनि गोरबोनि माबा गावनि थैनि फिसा नङाबाबो एखेबारे आंगो फिसा होननानै सानो। आंथ' दिनै माबा बे फिसानि हांख्रायनायाव थारमाने बुंनायाव आंनि नाम लानानै जि हांख्रायदों बेवहाय जे एफा बुरजा खुन सौदियानिफ्राय जोंनि धुबुरीसिम जों दैदेनगिरिफोर फैदों, बेवहाय आङो बिराद आंखौ माबा गौरब बायदि मोनदों। आरो बेनिफ्राय बिसोर फैनायाव आंनि बे न'आ एखेबारे पबित्र जाबाय होननानै सानदों, खारन एफाग्राब दैदेनगिरि आंनि न'फ्राव जमा जाफेराखैमोन। ओरैनो आं आंनि गोसोनि बाथ्राफोर बा बड'फानि जि मोनसे सानस्रिजों बर' हारिखौ गाख्रेबनो सुसिजानायनिफ्राय रैखाथि होनो होननानै जि मोनसे हाबा मावदोंमोन बा थांखि लानाय हाबा मावबोनाय गोलाव समनि जारिमिन, बावहाय बाहागो लाबोनाय, दा बेजों जि मोनसे मोन्दांथिजों आङो खामानि मावबोदों, बे मोन्दांथिफोरखौ आङो बुंनो थाङोबा मेथाइखौ गोबां फोरमायबोबाय। आरो दिनैहाय जि मोनसे हाबाफारिनि गेजेरजों अडिअ' केसेटनि जि देंखोफोर, मेथाइफोर, आं बुंनो थाङोबा गुबैयैहाय आफाखौ आं मोजां मोनो। आफानि दारैनो आङो दिनैहाय नैबे स्टेजसिम सौफैदों। आफा नङामोनबा, आफा जामिनि नङामोनबा आंनि जिउआ आद्रि जाबायमोन, फेलें जाबायमोन। बे सैथो बाथ्रा। आफानि अननायखौ आङो मोननायनि थाखाय, आफानि अननायनि सायख्लुमावसो आङो नैबे स्टेजसिम सौफैदों। बे आफानि बिमुङावहाय आङो आंनि सोरजिनाय मेथाइखौ ट्रिबिउट खालामनो होननानैहाय आङो बेखौ सोरजिनाय जादों। आरो बेजों लोगोसे हारिखौ मोजां मोननाय, हारिनि गोबां जेंना जेथो, खैदां खैफोद, जारला सहायनांनाय, जोङो बोरैहाय जोंनि गेजेरावहाय खौसेथिखौ लाबोनो हायो, डिफारेन्सफोरखौ जों बोरै फोजोबस्रांनो हायो, बेखौ जों बोरैहाय बर' हारि दानायाव जों बोरैहाय बाहायहैनो हायो, मावनो हायो, हाबाफारिफोरखौ जोङो बोरै गावजों गाव खौसेथिनि गेजेरजों ज' खामानि मावनो हायो, बेफोर बाथ्राफ्रा आंनि मेथाइनि सोरजियाव थारैनो बेरखांदों होननानै आं बुंनानै लानो गोसो जायो। आरो